बोथोर सफैलायबाय अमा बेदरजों जौ गोरानजों जानो लुगैलायबाय आङो नाथाय आंनि सिङाव थाइसेबो रां गैया माजों मोनजाबावगोन आं आइडिया आइडिया नङाबा आफानि गामियाव मोनखाथारगोन लेट्स गो नागिरनानै मोनबाय आं आइनि गानो सिङाव सेलाद गोथौसि रां आङो लाना थांबाय नबुसि बाजाराव अमा बेदरखौ लाबाय आङो 2,50,000 रांनि अमा बेदरखौ आङो लाना फैबाय लोगोसे जौ गोरानबो लाना फैफाबाय आङो 2,50,000 रांनि दिनै आंनि खानाया जोबोद जब्द खाना नाङा आंनो रावखौबो DF बुङा आङो रावखौबो जिउ सना मावजि माइनाव खालि नांगौ आंनो जौ गोरानजों अमा बेदर आं रावनोबो आंनि अननायखौ आं रावनोबो आंनि रादायखौ आंनोबो नांखाया रावनिबो अननाय आंनोबो नांखाया रावनिबो रादाय होनाय खालि नांगौ आंनो जौ गोराननि अननाय लागायथारनोसै आं दिनै जौ गोरानजों अमा बेदरजों आङो पेक्सि लागायबाय माथो सांग्रेमा मोदा मोदिसो नुलायलांबायलै आरो पेक्सि लागायबावना होनि र'